बेफारी फायखारि मिस गेमस्रि दैमारी बिथांनि सायाव आं दिनै बे भिडिअखौ लाबोनांगौ। जोबोर गोबां भिडिअआवनो नुबाय नङा होमबा नोंसोर नैबेखौ जाय नुवाखै नायलांदो घटनाया मा जादों नङा होमबा थाम्बनेइलाव नुनानैबो मिथिखाबाय नोंसोर गोबां भिडिअआव नुबाय गोबां रायजो राजाफ्राबो हगारखाबाय मा जादों जाथाया नङा होमबा रायजोफोर होमबाबो खनसेबाव नोंसोर नैबे भिडिअनि गेजेरजों नायलांबावदो जाथाया मा जादों घटनाया मा जादों नङा होमबा सोरबा सोरबा नुवाखै जानो हागौ आरो जायफोर नुदों बिथांमोना मोनसे मोजां कमेन्ट हरबानो जाबाय नङा होमबा आरो जाय नुवाखै साबस्क्राइब खालामबानो जाबाय शेयार खालामना होदो रायजोफोर भिडिअ बिराद गोनां नङा होमबा मानि थाखाय बेबायदि जादों जों दसेनि उनाव भिडिअखौ नायनायनि उनाव सावरायगोन रायजोफोर नोंसोर भिडिअखौ नायलांजोबगोन नङाबा बुजिनाय नङा जानला मोनला ससेल' नायनानै भिडिअखौ कमेन्ट हरनो नाङा भिडिअखौ नायलांजोब बिनि उनाव नोंसोर मा सानो नङा होमबा रायजोफोर एसे गोसोआव मा सानो कमेन्ट हरबानो जाबाय जिखुनु रायजोफोर नोंसोर भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो गोदानबा साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालामना होदो भिडिअखौ नायलांदो रायजोफोर। मानो होननानै बुङोब्ला बिथाङा साननै सिगां बा सानसे सिगां मोनसे पस्ट होदों जाय पस्टआव बिथाङा बुंदों बिथांनि गारिखौ कार्बि आंलंनि मानसिफ्रा स्क्रेच खालामनानै हरदों। स्क्रेच खालामदों थिगानो दं सोर खालामदों ना गासिबो कार्बि आंलंनि मानसिफ्रानो नोंथांनि गारिखौ स्क्रेच खालामनानै हरबाय नामा जायनि जाहोनाव नोङो गासिबो कार्बि आंलंनि बर'फोरखौ माने फानदों माने गारि स्क्रेच खालामग्रा होननानै नोंथाङा बुंदों बेथ' नोंथांना मोजां जायाखैना मा हिसाबै बुंनो हाखो नों कार्बि आंलंखौ डाइरेक्ट बेफोरबायदि सोरबा खालामदों नोंथाङा सासे सानैखौ थांखिनानै बुंजायो डाइरेक्ट बेफोरबायदि कार्बि आंलंनि बर' होननानै नोंथाङा बेफोरबायदि बुंनो हाया एक नाम्बार गोरोन्थि बेनि थाखाय नोंथाङा निमाहा बिनांगौ कार्बि आंलंनि बर'फोरनिसिम बेखौ हले आं डाइरेक्ट होनखायो आरो नोंथाङा बुंदों एथ' हिंसा खालामो नामा नोंथांखौ कार्बि आंलंआव रावबो हिंसा खालामग्रा गैया आरो कार्बि आंलंनि मानसिफ्रा बेफोरबायदि हिंसा हिंसि थाया आरो खालामा बेखौ नोंथाङा नोंथांनि ब्रेनाव सोनानै लानाया गाहाम आरो मोनसे खोथा बिथाङा मा बुंदों माइन्ड गैयै ब्रेन गैयै खर'आव गोबोरखि गोजा आरे खर'आव गोबोरखि गोजाब्ला ब्रेन गैयैब्ला माइन्ड गैयैब्ला नोंथाङा कार्बि आंलंआव दखान होफैदों नोंथांनि दखानाव थांनानै नोंथांखौ इसिबां मोजां आब' होननानै सनमान लादों मान होदों नोंथांजों फट' खेबजादों सेल्फि लाजादों नोंथांजों भिडिअ बानायजाबदों माइन्ड गैयाब्ला ब्रेन गैयाब्ला नोंथांखौ बोरै इसिबां मोजां आब' होननानै रेसपेक्ट होखो ब्रेन गैयाब्ला नोंथांजों माबोरैहाय एथ' मोजां रायज्लायनानै नोंथांजों सेल्फि लाजाखो नोंथाङा दिनै बेखौनो माने जाय मानसिफ्रा नोंथांखौ इसिबां मोजां रेसपेक्ट होदों मान सनमान होदों बैफोरनि मान सनमानखौ नों दिनै जाबाय कार्बि आंलंनि मान सनमानखौ नों जाबाय जेनेबा जानाय बायदियानो जाबाय जायनि जाहोनाव नोङो कार्बि आंलंनि बर'फोरखौ बुखिलांबाय इसिबां मानि नों इसेबो सानाखिसै जे आंखौ इसिबां मान सनमान होदों सासे सानैया खालामबाय हिसाबै नोङो एसे नैबेहाय साननांगौमोन ना दा माइन्ड गैया होननानै सोरखौ बुंखो नोंनावसो माइन्ड गैया दा नोंनावसो ब्रेन गैया जायनि जाहोनाव नोङो एसे फिसा खोथाखौनो इसिबां गिदिर इस्यु खालामदों ससियेल मिडियाआव हगारदों बेनि थाखाय नोंथाङा इसिबां मानि बेफोरबायदि गिदिर इस्यु खालामनाङामोन जायनि जाहोनाव नोंथांनि गारिया स्क्रेच जादों थिगानो दं आरो लास्टआव मा बुंदों लास्टआव मा बुंदों नोंथाङा सोंनायाव साला गथ' मानसिफ्रासो खालामदोंमोन आरे गथ' मानसिफोर खालामनायानो नोंथांनाव एसेबां गिदिर दाय जाबाय नामा बे गथ' मानसिफ्रा मा बुजिनो बिसोर जेखौ मोनो बेखौनो खालामगोन ना आरो नोंथांनि गारिनि इसेबां गाहायावसो जादों आरो बे खामानिखौ गथ' मानसिफ्रासो खालामगोन दिनै नोंथाङा इसेबां मानि गथ' मानसिफोरखौ इसेबां माने गिदिर गिदिर बाथ्रा जाय बाथ्राया ननसेन्स होनजायो नोंथांनि बुंनाय गासिबो बाथ्राफोरखौ आं दा ननसेन्स होनगोन ननसेन्स नोंथाङा ननसेन्स जायनि जाहोनाव नोंथाङा बेफोरबायदि खोथाखौ बुंनो हादों मिस गेमस्रि दैमारी आरो मा बुंदों लास्टआव मोजां गियान होनो रोङै बिमा बिफानि गथ'फ्रानो बेफोरबायदि जायो कारेक्ट खोथाया कारेक्ट नोंखौनो नोंनि बिमा बिफाफ्रा मोजां गियान होनानै मोजां खाङाखै जायनि जाहोनाव नों दिनै बेफोरबायदि जाला माला खोथा बुंग्रा जादों नोंनि नोमा नोम्फायाबो नोंथांखौ मोजां गियान होनानै खांनायमोनब्ला नों दिनै बेफोरबायदि जानाय नङामोन बुजिबायना कारेक्ट खोथाखौनो बुंदों नोङो बिमा बिफाया मोजां गियान होनानै गथ'खौ फोरोङोब्ला बेफोरबायदि जानाय नङामोन नोंनो
नोंसिनि नोमा नोम्फायानो बेफोरबायदि नोंखौ मोजां गियान होनानै खांनो रोङाखै, जायनि जाहोनाव नों दिनै बेफोरबायदि खोथा बुंलाबायग्रा जादों। इउसलेस माइन्डलेस नोंनो। खोथाया बिराद गरम नङा होमबा रायजोफोर? बिराद रागा जोंबाय आदायाबो, माथो बुंबावनो। सिदा बुंबाय नालाय आब' गेमस्रियाबो, थांखिनानै जयै बुंनाय जाबाय नालाय बै समाव। जानो हागौ रागाजों बुंदोंबो जानो हागौ, बे गरमि रागा जोंनायाव बिदि जायो नङा होमबा रायजोफोर? जेनेबा नोंबो गरम जायोबा डाइरेक्ट गेजेरावनो बुंगोन ना गासिबो, बेखौ सानस्लाबनो हाया आरोखि। जिखुनु रायजोफोर भिडिअखौ नुबाय नोंसोर रायजोफोर, जायनि थाखाय नैबे कार्बि आंलंनि आदाया बिराद रागा जोंनाय फोरमायदों नङा होमबा? गावसिनि कार्बि आंलंनि मानसिफोरखौ बिदि बुंनायनि थाखाय। बाथ्राया माबायावबो भिडिअ'आव खोन्थादों आदायादि गथ'फोरासो बानायदों होननानै। नंगौ, आदायाबो गावनि जायगायाव थिगानो दं, थिगखौनो बुंदों माखासे बाथ्राफोरखौ। आब' गेमस्रियाबो गरमि नङा होमबा? गावनि एथ' लाख खस्थ' बानायनानै बायनाय गारि नङा होमबा? बयबो एसेथ' रागा जोंखागोन, जायो गरमियाव नङा होमबा? बुंनांगौ जायो, गरमि जानायाव नों सानस्लाबनो हायासै आरोखि, बेखौ बुंस्लाबनो हायासै। बिदि जानांगौ आरोखि आंनि साननायाव। दा रायजोफोर नोंसोर मा सानो एसिनि सायावसै बियो। आं आंनि अपिनियनखौ होबाय, आदायाबो थिगानो दं बुंनाया माखासे बाथ्राफोराव आरोखि। जिखुनु रायजोफोर जाय नायदों, नोंसिनि साननाय, नोंसिनि गोसोआव मा सानदों, जुदि आदा बुंनायफोरा बाथ्राया नंगौब्ला नोंसोरो येस नंगौ होननानै कमेन्ट हरदो, आरो नङाब्ला नोंसोर मा सानो आदा बुंनायनि कमेन्टआव नोंसोर कमेन्ट हरबानो जाबाय रायजोफोर। आरो जुदि गोदानब्ला नोंसोर साबसक्राइब खालामदो आरो शेयार खालामदो। रायजोफोर कमेन्टखौ हरबानो जाबाय नोंसोर मा सानो आदा बुंनायनि सायाव, आरो बै आब' गेमस्रि बुंनाय बाथ्राफोराबो नंगौना नङा। भिडिअखौ नोंसोर थांनानै नायबानो जाबाय आब' गेमस्रिनाव। आब' गेमस्रिया हगारना होखादों, नोंसोर नुगोन। बे गारि स्क्रेच जानायनि सायाव मा बुंदों आब' गेमस्रिया नङा होमबा रायजोफोर? नोंसोर भिडिअखौ नायदो, जोबजासिम नायदो आरो शेयार खालामदो रायजोफोर, आरो साबस्क्राइब खालामना हो।